मागोनि फिथा देबाय नोंथांमोनाबो देबायना माइब्रानिबो देबाय जोसानिबो देबाय दा मोनायाव सावसिगोन गोथैनिबो गोथांनिबो जों देबाय थादों आरो सानसुलिया बै जोंहानि सानसुलि फिथा जानो मावबाय थादों बेलागुराबो बानायखाबाय फिथा बेलागुरखौ बेलागुराबो बानायखाबाय गाबोन फुङाव जोङो दुगैना सावसिगोन फैसिगोन नुवाखै नुवाखै मबाइलावहाय मानसिफोरा मागोनि फिथा दिंखिजों देदो दिंखिजों मेचिनजों देयाखै दिंखिया गासिबो मेचिननिया गोथाव जाया दिंखिनिया गोथाव जायो जानोसै एसे लास्रोनोसै माइब्रानि फिसिनायखौ नोंथांमोनाबो जादो सानसुलियाबो जाबाय ओरैफा जोंनि गामिनिया फिथाखौ ओरै देयो नोंसिनि गामिनियाल' देयो आरो मैगं संनाय जों गामिनिया देयो जोंनियाबा अमाखौ देयोना मैगं संनाय देयो मा बेदर एवगासिनो अमाजों लाइजों मागोनि दा आरो फिथा देखांबाय जासिगोन आरो जोङो हौवाफोरा देनो गोनां जादों हिनजावफोरा गैया हिनजावफोरालाय अबाव खारजोबदों कलेजाव थांनायफोरा मोनफैयाखै नै फिथाया सावबायलै मोनसेल' आइटेमनि सावग्रोदो बादुलिसो फिथा सावग्रायाबो इउटुबारासो बादुला दासो उथिदों दुगैयाखै जानांगौ गुदुं गुदुं लाल साहा बोरायदोनो खद जागोन बियो साहा बोरायदो गोथाव जागोन होनलाय मोखांखौ नुवाखै माथो फिथा सावग्राया ओरैसो गोजांथार न' माइनाव माखौ जिरखो जोङो मागोनि पार्टिनि थाखाय अमा बेदरखौ एवगासिनो दोङो फिथा सावगासिनो दङ बेदर एवग्राया बेदर एवगासिनो दङ दा जोङो जमा न'खरैनो जाजोबनोसै बा जालायनोसै मागोनि नोंथांमोनाबो मागो खालामदो नायलांबाय थादो मागोनि मोनसे पार्टि बानायबाय जोङो हाय लोगोफोर मागो बिहुनि थाखाय नोंथांमोननिसिम गासैनिबो मोजां हामलायनाय जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोनाबो मागोखौ मोजाङै खुंलांनो हायो बा जालांनो हायो दा जोंनियाबो मोनसे फिसा पार्टि बानायदों पार्टिनि थाखायनो एसे एवनायनि लाहार फाहार खालामबाय थादों बा एवबाय थादों जोंबो न'खरैनो जमायै जोङो जालायगोन नोंथांमोनाबो जालायदो मागो फोरबोखौ एसे रंजादो जेन आरो देग्लायनि मागो फोरबोआ मोजाङै थाङो बेखौबो आसा खालामबाय नायलांबाय थादो नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो दाबाव आरो कमेन्टफोर हरनानै एसे जोंनो सापर्ट खालामनो थाखाय खावलायबाय आरो चेनेलफोराव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायबाय बेबायदिनो सम भिडिअ मोननो थाखाय नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै लादो अन्नानै हेलागुर सावबाय मागोनि हेलागुर सावबाय मागोनि कोरोना बाजादोसो दुगैयाखै दुगैबा सासेला दुगैयाखै आङो दुगैबाय लोगोफोर
Ini budak. Yeay. Enggak, aku bukan sekarang. Enggak. Ah, beda. Beda. Mau bilang ya karena segede ya, karena segede. Crow. Ya, dia mau ke apa sih? Bear. Tom. Ayo. Beda. Bisa jangan dia makan nih. Bye. Bye. Betul jangan dia ke. Betul. Betul betul. Masa nak miah hurau. Angah tapsta. Tahu secara. Tapsta, bunga tapsta. Betul. Ma betul jangan. Oma bedor. Betul. Boiler bedor satu juga. Boiler betul. Hasilnya masa nak. Tang. Apa betul ni? Ma pantau betul ni le. Uma bedor nak. Ay. Kerana masa nak. Ma tahu kerja deh. Ma tahu kerja deh. जोंनि मागोनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो लाइक होदो कमेन्टफोर हरदो जाहाथे जोङो भिडिअ लाबोनो थाखाय एसे बोलो मोनो दा बिदिया एसेनोसै गोजोन्थों